नोंथांमोना गासैबो मिथिगौ ब्लेड गंसेया बेसेबां गोबौ जेखौनो मेखौनो मोदोमफोराव माने हालाबायना होबा दसेनो माने साख्ला मोनसे माबालांगोन बौलांगोन रखम दारिफोरखौ मा रखम सैना होयो खानायफोरखौ मा रखम सैना होयो नाथाय बे ब्लेडआ दंफां फांसे माबा दाननो हाया थिग बिदिनो रुवा गंसेया बेसेबां स्ट्रं बेसेबां गेदेर गेदेर दंफांखौ दाननानै माने खोलिनानै होयो नाथाय बै रुवाया मानसिनि दारिखौ हानो हाया सैनो हाया आरो मानसिनि खानायखौबो सैनो हाया थिग बिदिनो जोङो मानसिफोरा इसोरा हरनाय बायदिनो बयहाबो गुबुन गुबुन रल दं बे दुनियायाव जेब्लाबो निजेखौ आरो गुबुन सासेजों माने रुजुनाङा मा रखम कम्पेयार खालामनाङा मानोना बिनि दिमागा बेलेग बिनि माने साननायफोरा बेलेग आरो नोंथांनि